खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, फोरोंगिरिफ्रा फरायसालिखौ सरकारि खालामनांगौनि दाबिजों गोख्रोङै धर्ना खालामदों। दुलाराय बिटिसि सरकारि गनायथि जायै फरायसालि फोरोंगिरि आफादा माहारि राजा लामा होबथानाय हाबाफारि लानायनि उनाव चिरां पुलिसआ माखासे फोरोंगिरिफोरखौ हमनानै जिल्लानि गाहाय सदर काजलगावसिम लाना थाङो। दुखुनि खौरां, जोबथा बुब्लियाव जुजि थैनायखौ गनायना लानांबाय ग्रुप केप्टेन बरुण सिंहआ। माखासे सान सिगां तामिलनाडुनि नीलगिरि हाजोआव भारतीय रैखाथि हान्जानि हेलिकप्टारा क्रेश जादोंमोन, जाय जाथायजों भारतनि देरसिन जौसिन बिबानाव थानाय चिफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावत आरो बिथांनि अनजालि बिसि लोगोसे गोबां रैखाथि जवानफोरा जिउ गोमादोंमोन। बे जाथायाव खालि ग्रुप केप्टेन बरुण सिंहआल' बासायदोंमोन। बिथां हादरनि बिर जोहोलावाबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय समाव दिनै जोबथा हांबोबाय। बिथांनि जिउ गोमानाया हादर नाङै बुंस' हायै खहा जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआर सरकारा गोरिबफोरनो थांना थानायनि राहा हिसाबै अमा फिसिनाय आसनि बायदियै दिनै बिटिआरनि एम राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्लायाव रायजोफोरनो माफा अमा फिसा रानना होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मिथिहोनाय बायदिब्ला बिथाङा दिनै बाक्सा जिल्ला भेटेनारि बिफाननिफ्राय अमा फिसाखौ रानदों। लोगोसे बिथाङा दिनैनिफ्राय बिटिआरनि गासै जिल्लायाव अमा फिसाखौ बिटिआर सरकारा राननाय जासिगोन होनना फोरमायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि खौरांगिरि मेल। प्रमद बर' खुंनाय बिटिआरनि इउपिपिएल बिजेपि जिएसपि जथाय सोरखारा दिनै 1 बोसोर आबुं जाबाय। बेनिनो बिजेपि जिएसपिनि गासै दोलोनि मावथि दैदेनगिरिफोर आरो बिटिआरनि गासै थाखोनि रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ गाहाम हामलायनाय बावहरदों। प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआरनि जौगालु रायजो राजाफोरनि सिबिथाय बिथांखिफोर मावफुंनो रादाय होयो। गुबुन हादर मालयेशियायाव भारत नित्यम मोसाखावरि सायास्रि बसुमतारीया नित्य कला बान्था आवग्रिनो हाना बर'फोरनि गेजेराव देरगानाय लाबोदों। हादरनि रायजोनि आरो बड'लेण्ड ओनसोलनि मुंदांखा भारत नित्यम मोसाखावरि सायास्रि बसुमतारीया मालयेशियायाव खुंफुंनाय मुलुगनां थाखोनि मोसानाय बादायलायनायाव देरहासार जाना मुं आरजिनो हादों। सायास्रि बसुमतारीनि देरहासार जानो हानायखौ गोजोननायजों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गाहाम हामलायथि बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि थान्दै जथुम्माखौ थिपकाइ गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 8 आरो 9 जानुवारि 2022 खालाराव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे खुंनो लानाय हाबाफारिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै लानाय जायो। गाहाय खुन्थिया गायसननायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा बाहागो लाहैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।